जों जिउआव सक्सेसफुल जानायखौ सोर लुबैया? निश्चय बयबो लुबैयो। बेनि थाखाय जों हानायमानि खस्थ' खालामनांगोन। बिखानि थैखौ दै खालामनानै, गोलोमदै गगारहोनानै जों हानायमानि खस्थ' खालामनांगोन। आं दिनै जिउआव सक्सेस जानायनि माखासे बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांजो आरो लोगोसे लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालाम। जिउआव जों सक्सेसखौ मोननो थाखाय मा खामानि मावा? जों जेब्लायबो सानोदि आं माबोरै माहाजोन मानसि जानो हागोन, माबोरै गेदेर मानसि जानो हागोन बेबायदि होननानै। आरो जों सानोदि आंखौबो उमुक बायदि बे संसाराव मानसिफ्रा मिथिनांगोनब्ला, आंनि मुङाबो संसाराव बयजोंबो मिथिजानांगोनब्ला होननानै। नाथाय बेबायदि सिमाङा जोबोद खम मानसिफोरनि गेजेरावल' जाफुङो। जों जिउआव सक्सेसखौ माबोरै मोनगोन बेनि सोमोन्दै जोङो बिजाबफ्राव फरायोल', इउटुबफ्राव भिडिअफोरखौ नायोल' आरो जों साननानैल' थायो उमुक बायदि जानो हानायमोनब्ला, आमुखामोन बायदि जानो हानायमोनब्ला होननानै। बेबायदि साननायनि बारजोंनो जों गोजावनानै दावगालांबाय थानाय बे बुहुमाव, बे संसाराव जोङो उन जालांनानै थायो। जिउआव सक्सेसफुल मानसिया ओरैबायदि मानसियासो जानो हायो जायफोर मानसिया बेनि सोमोन्दै बुजिनानै जिउआव खामानिखौ मावलांबाय थायो। जुदि नोंथाङा सानो जिउआव जेबो खस्थ' खालामालासिनो एबा परिश्रम खालामालासिनो सक्सेसखौ मोनगोन, अब्ला बे नोंथांनि साननायनि गोरोन्थि। दिनैसिम बेबायदि रावबो गैयादि बे संसाराव जेबो मावालासिनो सक्सेस जादों आरो जानोबो हानाय नङा। जुदि नोंथाङाबो जिउआव सक्सेसफुल जानो लुबैयो, अब्ला बेबायदि साननायखौ गोसोनिफ्राय नागारनांगोन आरो जिउआव खामानि मावनो दिनैनिफ्रायनो जागायनांगोन। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअआव माखासे गोनां बाथ्रा लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिनानै खामानि मावोब्ला जिउआव माखासे मुस्किल थासारिनिफ्राय नोंथांमोना मदद मोनगोन। मोनसे बाथ्रा दंदि, जुदि जिउआव नों माबाफोर मावनानै दिन्थिनो सानोब्ला एबा जिउआव सक्सेस जानो सानोब्ला, अब्ला सासे मानसियानो 1000 जन मानसिनि समान खामानि मावनांगौ। अब्लासो नों सक्सेसखौ मोनगोन। बे बाथ्रानि ओंथिया बेनोदि जिउआव नोङो सक्सेसखौ मोननोब्ला हानायमानि खस्थ' खालामनांगोन। जिउआव सक्सेस जानो थाखाय जोंनि साननायाबो आप टु डेट जानांगोन। आथिखालनि थासारियाव मा जागासिनो आरो समनि सोलायनायजोंबो लोगोसे खामानि मावलांनांगोन। नङाब्ला जों जोबोद उन जानानै थालांगोन। इसोरा जोंनो जिउ हरदों माबा मोनसे खामानि मावनो थाखाय, गुबुननि मदद खालामनो थाखाय। जेब्लाबो नों गावखौनो गाव थाग थियारि खालामनानै ला। सोलिबाय थानाय गोदान मुगाजों जुजिलांनो नाजा। फैदो बिदिब्ला लोगोफोर, जिउआव जों थांखिखौ माबोरै जाफुंहोनो हागोन एबा जिउआव सक्सेसखौ माबोरै मोनगोन बेनि सोमोन्दै माखासे खोथा रायलायदिनि। सेथियाव, थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखांनो नाङा। थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखांनानै गोसोआव गावखौनो नों दुखु खालामनो नाङा। नाथाय फैबाय थानाय समखौ जोङो सोलायनो नाजानांगोन। फैबाय थानाय समखौ जोङो समायना आरो सक्सेसफुल गोनां खालामनानै लानांगोन। बेनिखायनो थांखांनाय समफोराव एबा बारलांनाय समफोराव नोंनि जिउआव जेखियानो जाथाय जायाखै मानो, बेफोर गासैखौबो बावनानै फैबाय थानाय नोंनि जिउखौ साबसिननिफ्राय हामसिनसो खालामनो नाजानांगौ। नोंथांनि जिउआ अब्लासो साबसिननिफ्राय हामसिन जागोन जेब्ला थांखांनाय समफोरखौ बावगारनानै फैबाय थानाय इयुन समनि थाखाय नोंथाङा खामानि मावलांनो नाजायो। नैथियाव, समजों लोगोसे गासिबो सोलायो। बे संसारा, बे दुनियाया जेब्लायबो सोलायगासिनो आरो सोलायबाय थागोन। जों जिउनि सुखु दुखुजों लोगोसे बे बुहुमनि सोलायनायजों एबा संसारनि सोलायनायजों थांफानांगोन। गावखौनो सोलायहोनो नाजानांगोन। जुदि जों समजों लोगोसे खामानिफोरखौ मावा, अब्ला जों बे संसारनिफ्राय, बे दुनियानिफ्राय ओरैबायदि उन जानानै थालांगोन, माब्लाबाबो जों होसोबाबो सक्सेसखौ मोनहैनाय नङा। जों स्टेशननिफ्राय ट्रेना खारग' जालांनाय बायदि जागोन। स्टेशननिफ्राय खारग'नाय ट्रेनखौ जों जेरै हमफिननो गोब्राब, थिग बिब्दिनो जोंनिफ्राय आगोल जानाय एबा आवगायलांनाय मानसिफोरजों जोङो थांफानो एबा बिसोरनिफ्राय आगोल जानो गोब्राब जायो। मोनसे खोथा जों मिथिनांगोन दि संसाराव जेखियानो गैया मानो, बेफोर गासिबो सोलायजोबगोन। नोंथाङा गनायो गनाया बे नोंथांनि सायावसो सोनारो। बेनिखायनो संसारा सोलायनायनि सिगां नों ओरैबायदि सोलायदि जाहाथे नोंखौ नुनानै गुबुनफ्राबो नों बायदि सोलायनो लुबैयो। थामथियाव, गासिबो खामानिखौनो गोसो होनानै माव। जेब्ला नों माबाफोर खामानि मावो, अब्ला नों ओरैबायदि साननानै मावदि बेनो आंनि जोबथा खाबु। बे खाबुआबो जुदि आखाइनिफ्राय बारग'लाङोब्ला आं माब्लाबाबो सक्सेस मोननाय नङा एबा सक्सेस जानाय नङा होनना। बेनिखायनो जेखियानो जाया मानो, आं आंनि थांखिसिम सौहैनो थाखाय खामानिखौ मावजोबथारनांगोन एबा सक्सेसखौ मोननो थाखाय खामानिखौ मावथारनांगोन, बेबायदि सानो। स्कुलाव फरायनाय सासे स्टुडेन्टनाव गावखौ फोरमान खालामनो थाखाय बेनाव बोसोरसे सम थायो। जुदि बियो फरायनानै पास जायो, अब्ला बिनि फरायनायाबो आवगायलाङो। जुदि बियो फरायलासिनो फेल जायो, अब्ला बे फरायनायखौनो फरायनाय आरोबाव बोसोरसे फरायफिननांगोन।
जोंनि जिउआव मा समाव मा जागोन जों बेखौ रावबो मिथिया। थांनानै थानायनि मोन्थायखौ इसोरा जोंनिफ्राय माला सेनानै लांगोन बेखौबो रावबो मिथिया। बेनिखायनो जों जेखि खामानि मावा मानो जोबथा खाबु साननानै गोसो होनानै खामानि मावोब्ला बे खामानिखौ जोङो साक्सेस खालामनो हागोन एबा बे खामानियाव जोङो साक्सेस मोनगोन। ब्रैथियाव, जेब्लायबो नों थाग थियारि जानो नाजा। फैबाय थानाय सम थासारिजों गोरोबफानो थाखाय जेब्लायबो नों गावखौनो आप टु डेट खालामनानै ला। जुदि नों गावखौनो आप टु डेट खालामनानै लायो अब्ला फैबाय थानाय माखासे मुस्किल थासारिजोंबो जुजिनानै गावखौनो नोङो थांखिसिम सौहैहोनो हागोन। गोबां मानसियानो ओरैबायदि जानाङो दि सिगांग्रो गावखौनो थाग थियारि खालामनानै लाखायालासिनो जिउनि दावगानायनि लामायाव माबाफोर जेंना जेंसि सौफैयोब्ला एबा मुस्किल थासारि सौफैयोब्ला अब्ला बेबायदि समावसो लामाखौ नागिरो आरो बिब्दिनो जिउआव उन जानानै थालाङो। बेनिखायनो फैबाय थानाय समजों एबा थासारिजों जुजिनो थाखाय सिगांग्रो गावखौनो जेब्लायबो थाग थियारि खालामनानै दोन, जाहाथे फैबाय थानाय सम आरो थासारियाव गोदान गोदान जेंनाजों जुजिनानै नों गावखौनो दावगालांनो हायो। बाथियाव, गोरोन्थि जादोंब्ला फस्थायफिननो नाङा, सुद्रायनोसो नाजानांगौ। थांखांनाय खोथा बाथ्राफोरखौ गोसोखांनानै दुखु खालामनानै ओरैनो थायोब्ला जेबो जाया, नोंनिनो खहासो जागोन। बेनिखायनो थांखांनाय खोथा बाथ्राफोरखौ बावगारनानै फैबाय थानाय समनि थाखाय सान, गोरोन्थि जानायफ्राव सुद्रायनो नाजा। जुदि नोंथांनि सायाव जोबोद इनाय जादों एबा सोरबा नोंथांनि सायाव जोबोद इनाय खालामदों अब्ला बेबायदि समाव नोंथांनि गोसोआबो दुखु मोनगोन, गोसोआ बायगोन। नाथाय बेबायदि दुखु खालामनानै एबा गोसो बायनानै ओरैनो थाबाय थायोब्ला जेबो जानाय नङा। जुदि लाइफआव दावगालांनो लुबैयो अब्ला बेबायदि इनाय जानायखौ बावगारनानै फिउचारखौ नोङो फकास खालामनांगोन। फिउचारनि थाखाय नोङो खामानि मावलांनो नाजानांगोन। दथियाव, जेननायजों जों माब्लाबाबो फेजेनजानो नाङा। जुदि नों लाइफआव जेननानै दुखु खालामनानै ओरैनो थागोन अब्ला लाइफआव जेबो उन्नति जाया। जुदि नों माबा मोनसे खामानि मावनानै लामा आन्दायजायो अब्ला इसोरा नोंनो 100थानिफ्राय बांसिन लामा बेखेवनानै हरगोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि माबाफोर खामानि मावनायाव साक्सेस जायाखै एबा बे खामानिया जाफुङाखै अब्ला नोंथाङा घाबरायनो नाङा, गिनो नाङा। बे खामानिखौनो बेलेग आदब खायदा बाहायनानै मावजोबनो नाजा। बयनिबो जिउआव मुस्किलनिफ्राय मुस्किल थासारि सौफैखायो। बेबायदि मुस्किल थासारिजोंबाबो जों जुजिनानै खामानिखौ मावलांनांगोन। जों दावगालांनांगोन। सानसे नङा सानसे जों साक्सेसखौ मोनगोन एबा खामानिखौ जोङो जाफुंहोनो हागोन। स्निथियाव, गाबोनखौ नेनानै थानाङा एबा गाबोनखौ फोथायनाङा। नों जिउआव जेखि खामानि मावा मानो दिनैनो जोबथा दिन साननानै खामानिखौ माव। फिसा खामानिबाबो गाबोन मावगोनलै साननानै माब्लाबाबो दोननो नाङा। मानोना गाबोना माला सौफैगोन बेखौ जों रावबो मिथिया। जुदि जाय मानसिया गाबोन मावगोनलै साननानै खामानिखौ मावालासिनो दोनो अब्ला बेखौ जों अलसिया होननानै बुंनो हागोन। बेनिखायनो दिनैनि खामानिखौ दिनैनो मावनानै फोजोबनो नाजा। जुदि नों सानो बे संसाराव एबा बे दुनियायाव माबा मोनसे गिदिर खामानि मावलांनानै गालांनो एबा मुंदांखा मानसि जानो अब्ला नों हानायमानि खामानिखौ दिनैनो दानो मावनो नाजा। नाथाय माब्लाबाबो फिसा खामानिबाबो गाबोननि थाखाय दोननो नाङा एबा गाबोनखौ लामा नायनानै थानो नाङा। दाइनथियाव, हाखु दाखु जानानै खामानिफोरखौ मावनो नाङा। नों जेखि खामानि मावनो लाया मानो बे खामानिनि सोमोन्दै खनसे मोजाङै सानग्रो, बिनि उनावसो बे खामानिखौ मावनो नाजा। मानोना जायफोर हाखु दाखु जानानै खामानि मावो एबा खामानिखौ थाब थाब थिं थिं फोजोबनानै दोननो नाजायो अब्ला बेबायदि खामानियाव 90%आनो गोरोन्थि जायो एबा गाज्रि जायो आरो बेबायदि खामानिखौ जोङो फिन गोदानै मावफिननांगौ जायो। बेनिखायनो जेखि खामानि मावा मानो बे खामानिखौ खामानि साननानै माव, जाहाथे इयुनाव गोरोन्थि जानायनि जेबो खाबु फैया। गुथियाव दङ, गावखौनो हारसिं साननो नाङा एबा गावखौनो हारसिं दासान। जुदि नोंथाङा लाइफआव माबाफोर खामानि मावनायाव हारसिं जादों अब्ला नोंथाङा गिनो नाङा, घाबरायनो नाङा। मानोना संसाराव हारसिं खामानि मावग्रा मानसिया नोंल' नङा। 70% मानसिफ्रानो हारसिं खामानि मावनानै गावनि साक्सेसखौ मोननो हादों एबा गावनि थांखिखौ जाफुंहोनो हादों। जुदि नों सानो लाइफआव दावगानो थाखाय एबा साक्सेसफुल जानो थाखाय गोबां रोखोमनि हेल्प नांगौ जायो अब्ला नोंथांनि बेबायदि साननाया गोरोन्थि जागोन। संसारनि गोबांसिन मानसिफ्रानो गाव हारसिङैनो नाजानानैसो सासे साक्सेसफुल मानसि जानो हादों। जुदि नोंथाङा दिनै जिउआव हारसिंब्ला अब्ला गिनो नाङा, घाबरायनो नाङा। बैसोरखौ सानहर जायफोर जिउआव हारसिङैनो नाजानानै सासे साक्सेसफुल मानसि जानो हादों। बेफोरखौ साननानै गोसोआव मटिभेट खालाम आरो जिउआव हानायमानि थांखिसिम सौहैनो थाखाय खामानि मावलां। जिथियाव दङ, रावखौबो उन्दै गेदेर साननो नाङा। मोनसे खोथा दं,
सासे फाग्ला मानसिनि बुंनाय रावावबो सोलोंनांगौ खोथा हाबनानै थायो। बेनिखायनो जुदि सोरबाफोर मानसिया नोंथांनो एडभाइस होयो एबा बोसोन होयो अब्ला बे समाव नोंथाङा मोजां गाज्रि साननाय एबा उन्दै गेदेर साननायखौ गोसोआव लाबोनो नाङा। जानो हागौ बिनि एडभाइस होनायाव एबा बिनि बुंनाय बाथ्राफोरनिफ्राय नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो हागोन। बेनिखायनो गोसोआव जेब्लाबो मोजां साननायखौ लाबो। बि पजिटिभ। धोनि गोरिब उन्दै गेदेर एबा फाग्ला मानसिफोरनि गेजेरावबाबो फाराग साननायखौ लाबोनो नाङा। बेनिखायनो जिउआव दावगालांनोब्ला गावजों गाव उन्दै गेदेर साननायखौ नागारलाय आरो जेब्लायबो गियान सोलोंनो नाजा।